खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आसिन 1431 मायथाइ एबा 12 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। सहायनाया खमायनो हागौ। नखराव धोरोमारि हाबाफारिफोर जानो हागौ। गथ'फोरनि सावस्रिया साबसिन जागोन। थांना थानायाव माखासे जेंनाफोर फैगोन। वृषभ राशि। फरायनायाव गोसो जागोन। सोलोंथायारि हाबायाव गोब्राब जानो हागौ। सि जोमनि फारसे गोसो जानाया बांगोन। खरसाया गोबां थागोन। गथ'फोरा भुगिनांगोन। खरसायाबो बांगोन। नोंथाङा दावबायनायाव थांनो हागोन। नखराव गोथार खामानि थागोन। मिथुन राशि। रागा आरो खुसि खालामनाय बुब्लिफोरनि मोन्दांथिफोर थानो हागौ। फालांगिया फेहेरनो हागौ। गोब्राब नाजानाया बांगोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। बिफाया मदद मोनगोन। खरसाया बांगोन। कर्क राशि। नाङै रागा आरो दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। नखराव गोजोन लाखिनो नाजा। नोंथाङा आरोबाव सासे गोजाम लोगोजों सोमोन्दो लाखिनो हागोन। नोंथाङा फोथायनायजों बुंफबनाय जागोन। गोसोआरि गोजोन फैगोन। सिंह राशि। गावखौ सामलायनो हानाय जा। गोसो हमथानो नाजा। साख्रियाव नोंथाङा जायखिजाया उफ्रा बिबान मोननो हागौ। मावख'गिरिफोरा मदद मोनगोन। रागा जोंनाया बांद्राय जागोन। नोंथाङा खरसानि थाखाय जेंनायाव गोग्लैनो हागौ। कन्या राशि। नाङै रागा आरो दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था। गथ'फोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हायो। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। गावखौ फोथायनाया गोजौ जागोन। नोंथांनि गोसोनि मोन्दांथिफोरखौ हमथानानै लाखि। आय बांनायनि राहाफोरा जौगानो हागौ। तुला राशि। खामानिनि फारसे थुलुंगा आरो थुलुंगा थागोन। नोंथाङा बिमा-बिफानि मदद मोनगोन। बे फोथाराव बांसिन गोब्राब खामानि जागोन। गावनि सावस्रिनि बागैबो सांग्रां जा। दावगानायनि लामाफोरखौ रोखा खालामनाय जागोन। धोरोमारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया बांनो हागौ। वृश्चिक राशि। गोब्राब नाजानाया बांगोन। बिमा-बिफाया ज' जागोन। नोंथाङा सोलोंथायारि हाबायाव जाफुंसार जागोन। गावखौ सामलाय। रागाखौ बांद्राय जानायनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा साख्रियाव जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। धनु राशि। मिजिं निराश जानायनि गोनांथिफोरा गोसोआव थानो हागौ। साख्रियाव मासि जौगानायनि खाबुफोर थानो हागौ। नोंथाङा नखरनिफ्राय गोजानाव गुबुन जायगायाव थांनो हागोन। मकर राशि। गोसोआ जिरायनो हायै जागोन। फोथायथिनि आंखाल जागोन। गोसो हमथा। ओंथि गैयै रागानिफ्राय गोजानाव था। नोंथाङा मोनसे फालांगियारि दावबायनायाव थांनो हागौ। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। आयआ बाङाइ जागोन आरो गोबां खरसा जागोन। नखरा मदद मोनगोन। कुम्भ राशि। गावखौ फोथायनाया बांगोन। गोसोआ जिरायनो रोङै थागोन। गोसो हमथा। ओंथि गैयै रागानिफ्राय गोजानाव था। गावनि खुदियानि सावस्रिखौ जोथोन ला। सासे लोगोनि हेफाजाबाव साख्रिनि खाबुफोरखौ मोननो हायो। खरसाया गोबां थागोन। मीन राशि। गोसोआरि गोजोन थागोन। जायखिजाया थाबथानाय रांखौ मोननो हायो। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। नोंथाङा नखरजों मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनो थांनांनो हागौ।